गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय फरायसाफोरनो हाग्रामा महिलारिनि थाद'नाय गैयै अनसुंथाइ। अखा नायब्लानो डक्टर इन्जिनियार फरायनाय गोरिब नखरनि गुन गोनां फरायसाफोरनो गथायदों रांखान्थि अनसुंथाइ। बीटीसी हालामाव सुबुं सम्पद सोरजिनाय आरो बांसिनै डक्टर इन्जिनियार सोरजिनायनि थांखि। बीटीसीनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया बीटीसी हालामनिफ्राय जायफोर गोरिब नखरनि एबा रांखान्थि लोरबां नखरनि फरायसाफोरा हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरनि सोलोंथाइ फसंथानफोराव डक्टर इन्जिनियार फरायगासिनो दं, बिसोरनि सोलोंथाइ लानायखौ जाफुंसार खालामनो थाखाय रांखान्थि अनसुंथाइ होगासिनो थानायखौ नुनो मोनदों। बीटीसीनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि बिथोन बायदि गोजौ सोलोंथाइ लाबाय थानाय गोरिब थाखोनि गुन गोनां फरायसाफोरनो नखर नखर थांनानै रांखान्थि अनसुंथाइखौ गथायहैदों बीपीएफनि लाइमोन दैदेनगिरिफोरा। बीपीएफनि लाइमोन दैदेनगिरिफोर जर'खायै रिन्जय बर', प्रहलाद ब्रह्म, कास्तम बसुमतारी आरो बिक्रम दैमारिमोननि दैदेननाय लाइमोन हान्जाया नखर नखर थांनानै रांखान्थि अनसुंथाइखौ होयो। दिनैबो सानसेनि गेजेरावनो क'क्राझारनि 5 गुन गोनां फरायसाफोरनो बीटीसीनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनिफ्राय रांखान्थि अनसुंथाइ हरनायखौ गथायहैदों बीपीएफनि लाइमोन दैदेनगिरिफोरा। फारियै क'क्राझार सहरनि वार्ड नम्बर 4 नि थागिबि नेपालनि काठमान्डु इउनिभार्सिटि स्कुल अफ मेडिकेल साइन्सआव एमबीबीएस फरायगासिनो थानाय दीपज्योति ब्रह्मनो 2 लाख रां, जरहाट मेडिकेल कलेजाव एमबीबीएस फरायगासिनो थानाय क'क्राझार सहरनि वार्ड नम्बर 5 नि थागिबि स्नेहा बसुमतारीनो 2 लाख रां, किर्गिस्तान इउनिभार्सिटियाव एमबीबीएस फरायगासिनो थानाय इलरुवास बसुमतारीनो 2 लाख रां आरो बालाजान थिनालिनिनो बिब' बिनानाव डिब्रुगड़नि डेन्टेल कलेजाव फरायबाय थानाय रजे नार्जारी आरो आसाम इन्जिनियारिं कलेजाव बीटेक फरायगासिनो थानाय रंगिना नार्जारीनो सासेयाव 1 लाख रां अनसुंथाइ होनाय जायो। बीपीएफनि लाइमोन दैदेनगिरिफोर प्रहलाद ब्रह्म, रिन्जय बर', कास्तम बसुमतारीमोननि दैदेननायाव दिनै क'क्राझारनि बिसोर 5 गुन गोनां फरायसाफोरनो रांखान्थि अनसुंथाइखौ गथायनाय जायो।